खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलनिफ्राय बयखौबो गोसो गोथारै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दं। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया थामहिनबा मंगलबार बारायखालि मिरुनि नखर मन्त्रि मानाव गेदेर अमित शाहनि सिगाङाव आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो मेघालयनि गिबि मन्त्रिनि गेजेराव आसाम आरो मेघालय हा सिमानि सायाव 50 बोसोर नांलाय खमलाय जानाय जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मोनसे गेदेर गोरोबथा खालामो। बे गोरोबथानि गेजेरजों 12था जायगानि मादाव 6था जायगानि जेंनाखौ सुस्रांनायनि रादाय खायो। बे गोरोबथाखौ भारतनि मिरुनि नखर मन्त्रि मानाव गेदेर अमित शाह बिथाङा भारतनि सा सानजा ओनसोलनि मोनसे जारिमिनारि सान हिसाबै मख'यो। नैथियाव दं भारतनि बोथोर बिगियान बिफाना फोसावनाय बादिब्ला उननि 5 सानाव भारतनि सा सानजा रायजोआव गोबां रोजायै अखा हागोन, जायगा जायगा गुसु बार बारगोन आरो सार अन्थाइ गावनाय आरो अखा मोफ्लामनायफोर जानो हागौ। आसाम, मेघालय आरो अरुणाचल प्रदेश रायजोफोराव शुक्रबार बारायखालि जुब जुब अखा दामब्रा हानो हागौ होनना बोथोर बिगियान बिफाना फोसावदों। थामथियाव दं मैया कुसुगाव खोन्दो गुदि सोलोंथाइ बिफान (BEO) नि बानजायनायाव FTB राननाय हाबाफारियाव कुसुगाव दख'रा एबसुनिफ्राय मुस्रि राथिया बसुमतारी आफादगिरि आरो मुस्रि सुबक एवफ्रामहारि लोगो थुनलाइ नेहाथारि बिथांमोनहा बाहागो लाहैयो। बेजों लोगोसे आलासि महरै 6 नं कुसुगाव बियाबनि EM मानाव गेदेर उखिल मोसाहारिया बाहागो लाहैयो। ब्रैथियाव दं मैया क'क्राझार बड'फा नोगोराव बिटिआर सरकारनि बानजायनायाव जथुमा 2.0 ट्राइबेल इयथ कनक्लेभ हाबाफारिया मैयानिफ्राय सानथामनि हाबाफारिजों जागायबाय। बाथियाव दं आमेरिकानि हादरगिरि जन बिडेन बिथाङा इउरपनि माखासे हादोरफोरजों रासियानि इउक्रेनखौ गाग्लोबनायनि सोमोन्दै जानबुंनि गेजेरजों सावरायगोन होनना आमेरिकानि बुंथिगिरि बिथाङा फोरमायदों। मख'जाथावदि बे सावरायनायखौ ब्रिटेन, फ्रान्स, जार्मानी आरो इटालीनि दैदेनगिरिफोरजों जर'खायै सावरायगोन होनना बुंथिगिरि बिथाङा फोरमायबावो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि भिडिअआव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।